हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरोना ओमफ्रायहाय आं ब्लग भिडिअ लाबोयैया जास्ट सप्तासेसो जाबाय आरोना लाबोआखै बाट दिनै आं लाबोफिनबाय ओमफ्राय दिनै आं शर्ट फिल्म बानायनो फैदों आरोना माबायाव मा गानदों बायखो मा सोमलिबारियाव आरोना सोमलिबारियाव जोंनि बहुद गोजान जायो आरोना ओमफ्राय इयाव फैदो आरो बानायनो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम शर्ट भिडिअ बा शर्ट फिल्म बानायदों आरोना बिनिखायनो जास्ट मोजां जागोन ना जाला बेखौ मिथिला बाट नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय आरो जुदि जोंनि बे शर्ट फिल्मखौ जुदि नायनो गोसो दंबा एनएस डान्स करिय'ग्राफि बे चेनेलाव नुगोन आरो जोंनि शर्ट फिल्मनि नामानो जाबाय निखावरि ओमफ्राय मिन्थिला माबायदि जागोन स' नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाबा मोजां जागोन आरो ओमफ्राय बिदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना ओमफ्राय जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक खालामना होदो आरो नायनानै इन्टारेस्टिं नाङोबा भिडिअखौबो शेयार खालामना होदो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Action. ओमफ्रायहाय आं बेयाव हारसिं जगासिनो दङ गरम सान्दुं गोसाथार दिनै ओमफ्राय बाखि खोथाया भिडिअ बानायनो थांदों आरोना माबायाव मा होनो माखि थांखो मिन्थिला आं बिखि थांदो बिसोरो ओमफ्राय आं थांनो बानानै थांदो हारसिंनो जिरायनानै दङ आङो सान्दुं गोसाथार स' नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्रायहाय आं बेयाव बरिं मोननानै एसे जिरायदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो फेन लागासिनो दंमोन आं गरम मोननानै गोबां सोंलु दिनै मोफ्लामगासैनो हारसिं मा खालामगोन मा मागोन आयनाखौनो नायबाय दंमोन आरोना आङो खानायखौ नायदोंमोन आं माबायदि जादों होननानै ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्टिं नाङोबा नायलांबाय थादो स' आंना जनायल' खामानिया आं दा माने दखानाव जना थालायबाय आं सान्दुं गोसाथार बा मालायफोरासो मबाइलाव बेस्थ' गोजा मालाय सोरबाया भिडिअ नायदों सोरबाया मा खालामदों मिन्थिला आरोना बा मालायसो ससमा गानलायदों खासेयाथ' जना दोंबाय थायो आरोना जोंनि भिडिअ बेखिनियावनो मा होनो बेखौ फोजोबनाय जाबाय ओमफ्राय नै दङ थिख्लुआ ओमफ्राय मिन्थिला भिडिअआ माबायदि जाखो बेखौ मिन्थिला आङो बा नोंथांमोना मा होनो बेखौ एनएस डान्स करिय'ग्राफियाव मोनगोन बे चेनेलाव मोनगोन आंनि भिडिअखौ निखावरिखौ स' माबायदि जाखो मिन्थिला नोंसोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि जाखो स' फार्स्ट टाइम खालामनाय ना स' बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन स' नोंथांमोना अरायसमबो जोंखौ सापर्ट खालामबाय थागोन होनना आसा खालामनाय जाबाय स' जोंनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय नोंथांमोना जाय जाया नायनो गोसो जादों स' एनएस डान्स करिय'ग्राफियाव नुनो मोनगोन बेयाव सार्च खालामना नायबानो जाबाय ओमफ्राय आं लिंकखौ होना दोनगोन बेयाव नुगोन आरो ओमफ्राय गरम थारनो आं गिसिब सिबगासिनो आं लामायावसो दं आरोना हारसिंनो ओमफ्राय बोरमादो गेलेबाय आरो मनु इफालासोन itu kon moi তুমি ভাই বিয়ে না ঠিকলু তোর নাম কি আছিল নো হ্যাঁ নাম তো কি আছিল তোর শিখা
किका ओमफ्राय मार फिसायावनो माथो रोंदों टेप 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 गेलेबाय थायो हारसिंनो मामानि फिसाजो आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय थागोन होनना आसा खालामनाय जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरोना ओमफ्राय स' बाय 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 कर बाय बाय कर बाय बाय